मर्निं स्टुडेंट्स दिनै जों फरायगोन थाखोबानि बिमा राव फरा 3 बे फरानि मुङा जाहैबाय थेबगांनि आर'जलाइ। दा नोंसोरो आंनि उन बे फराखौ फरायलांबानो जाबाय। गोबां साननि उनाव थेबगाङा दिनै फरायसालियाव फैदों। बिनि खौरां लानायाव लोगोफोरा मुखुबथार। बे समावनो फोरोंगिरिजो सेफालि आब'आ फैनानै थाखो खथायाव हाबफैबाय। हाबनानैनो थेबगांखौ नुना सोंबाय, थेबगां, नोंलाय गोबांमानि सान फरायसालियाव फैयाखै माथो? माबाफोर लोमजा साजा जादोंमोन नामा? नंगौ आब' होननानै बियो बिनि सिफिनिफ्राय लेखा गांसे बरननानै फोरोंगिरिजो आब'नि आखायाव गथायबाय। बिथाङा लेखाखौ बेखेवनानै फरायबाय। ओम शान्ति, बर' बाजार, खालार 15/05/12। माना आब', गिबियावनो आंनि खुलुमनायखौ आजावग्रोदो। थांनाय 5/05/12 अक्ट' खालि आं गामिनिनो नखरसेयाव भज जानो थांदोंमोन। जाखांना फैनायनि उननिफ्रायनो आंनि उदैया गाज्रि जादोंमोन। आइ आफामोना माबा माबि दौदोंमोन, नाथाय बाजनाया थाबथायाखिसै। उनाव डाक्टारनो दिन्थिनानै आंखौ सेलेन होगुलायनांगौ जाबाय। बेनि उनावबो लोरबां मोननायलाय बे साननैसोआ फरायसालियाव फैनो हायाखिसै। दा एसे मोजां मोनदों। आं 14/5/12 खालारसिम सानजि फरायसालियाव नुजाथिनो हायाखिसै। नुजाथिनो हायि सानफोरनि दांग'थाइ मोननो थाखाय मानाव गेदेमाजोनि खाथियाव गुरै आर'ज गाबख'नाय जाबाय। सिबिनायजों एसेनोसै। नोंथांनि अनजाथाव फरायसुला थेबगां बड'सा, थाखो 5 क, फारि नं 7। लाइजामखौ फरायनानै फोरोंगिरि आब'आ होनबाय, थेबगां, नों लिरनाय महराव फोरमायनायखाय आं मोजां मोनदों। नाथाय बेयो नों आंनिसिम हरनाय लाइजामसो जादों। फरायसालियाव नुजाथिनो हायाब्ला एबा थानो हायाब्ला दांग'थाइनि थाखाय आर'जलाइसो होनांगौ। आर'जलाइखौ हांख्रायलाइबो बुंनाय जायो। लाइजाम आरो आर'जलाइया एखे नङा। इयुनाव नोंसोरो मा रोखोमनि आर'जलाइ लिरनांगौ आं नोंसोरनो फोरोंनि। लिरनानै ला। बिदि होननानै सेफालि आब'आ बर्डआव ओरैबायदि लिरबाय, आर'जलाइ। मानिनां दानसोरां गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिसिम। मानिनां थाखो 5 क नि थाखो फोरोंगिरिनि गेजेरजों। आयदा: दांग'थाइ गनायथि मोननायनि आर'जलाइ। अक्ट' 15/5/12। मानाव गेदेर, खर' गंग्लायै मिथिहोनाय जादोंदि उदै गाज्रि जाना खिनाय जानायनि थाखाय थांनाय 5/05/12 अक्ट'निफ्राय 14/5/12 अक्ट' सिम आं फरायसालियाव नुजाथिनो हायाखैमोन। बेनिखायनो गोजौआव मख'नाय सानफोरनि दांग'थाइ गनायथि मोननो थाखाय मानाव गेदेर नोंथांनि खाथियाव गुरै आर'ज गाबख'नाय जाबाय। थेबगांनि उदै गाज्रि जानाया नंगौ। मुस्रि लाउदुम बड'सा, बिगुमानि मुंसाइ, 15/5/12 अक्ट'। नोंथांनि फोथायजाथाव मुस्रि
थेबगां बड'सा थाखो 5 क फारि नं 7। लाइजाम आरो आर'जलाइयाव गाहायै मोनब्रै बाहागो थायो। बेफोर जाबाय थांखिजानाय, सोमोन्दो लानाय, गुबै बाहागो आरो फोजोबनाय। दानिया नोंसोरो बे फराखौ नायै नायै नोंसोरो फरायलांबानो जाबाय।